गासैनिबो गाबोन जों फालिनो गोनां जे भारत उदांस्रिनि सान बिनि गाहाम हामलायनाय नोंथांमोननि चेनेलजों बे समाव बावहरग्रोदों। दिनै जोङो क'क्राझाराव मानगोनां आसामनि मन्थ्रि आरो क'क्राझारनि गार्जेन मिनिस्टार इउजि ब्रह्म बिथांनि नुजाथिनायाव जोङो क'क्राझारनि जोंनि गासैबो पार्टिनि दैदेनगिरिफोर आरो मावथिफोरजों लोगोसे जोङो दिनै क'क्राझार बड'फा जे चिल्ड्रेन पार्क बिनिफ्राय क'क्राझार हायार सेकेन्डारिनि बे गेलेग्रा फोथारसिम तिरंगा रेलि होननानै जोङो बेवहाय मोनसे हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव क'क्राझार मिउनिसिपालिटिनि चेयारपारसन प्रतिभा ब्रह्म बिथाङाबो दङमोन। बे हाबाफारियाव क'क्राझार टाउन डेभेलपमेन्ट अथ'रिटिनि चेयारमेन मानगोनां रुदिर दैमारि बिथांजों लोगोसे जोंनि पार्टिनि गुबुन गुबुन दैदेनगिरिफोर दङमोन। गासै 500 बारा बाहाय सुबुंफ्रा बेयाव बाहागो लादों। दहाय फुङावबो जोंनि केएमबिनि चेयारपारसन मुर्ति प्रतिमा ब्रह्मनि दैदेननायाव मोनसे तिरंगा रेलि जाखांदों। दहाय फुङावबो गोबां आइजोफ्रा बे रेलियावबो बाहागो लादोंमोन। गोजोन आरो खौसेथि जों बयबो लुबैयो, बेनिखायनो दिनै जोङो बयबो रंजा खुसियै दिनैनि जे तिरंगा रेलि बे तिरंगा रेलियाव बाहागो लादों। आरो गाबोननि जे फालिनो गोनां दङ, जेराव जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा माहारियारि जे फिरफिला बेखौ दिखोगोन आरो गोबां सरकारि हाबाफारिफोर दङ, गोबां बान्था राननाय हाबाफारिफोर दं। बे हाबाफारियाव बयखौबो आङो फैनानै बाहागो लाफैनो थाखाय खावलायदों। गाहायै क'क्राझार टाउननि साखाथि फाखाथि थानाय जोंनि मानगोनां दैदेनगिरिफोर, गोबां जोंनि फोरोंगिरिफोर, गोबां ससियेल वार्कारफोर बयखौबो बे हाबाफारियाव फैनानै बाहागो लानो थाखाय आङो खावलायो।